Assalamualaikum. Happy New Year. Sami goदान भिडिअ नोंथांफोरखौ बरायहरबाय दिनै गोदान भिडिअ जाहैबाय जोङो दा रुममेट गोजा पिकनिक जानो नागिरदों आरोना रुमावनो ओमफ्राय नोंथांमोननोबो भिडिअखौ देखायनोसै एसे जों माबोरै पिकनिक निउ इयारनि पिकनिकखौ माबायदि फालिदों बेखौहाय देखायनोसै आरोना नोंथांमोना नायबाय थाबाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे बेवहाय ना लोगोआ ना खर' संबाय आरोना मुरि गन्थं खालामसै ओमफ्राय दुन्दियाखौबो सायनानै लाखाबाय जोङो ओमफ्राय बानलुखौबो देना लाखाबाय पियासखौ गिदिराव होनोसै नै अमा बेदरा बेखौ एवनोसै जानाय अब अमा बेदर संसै आंहा दा फोजोबनोसै बेदर मोजांखौहाय सावबाय नालाय जोङो ओमफ्राय बेवहाय आथिं बिदिनो खर'नि लाबोदोंमोन आरोना बेखौ एवनोसै बिदिखौसो जानो मोजां मोनो जोंहा मिट मस्ला एसे होनोसै ओमफ्राय नैबे गरम मस्ला ने दा इलाइचि जोंना देगबो गैया नालाय नैबेखौनो दामनानै दा मोसानोसै आरोना दसे माबा मा होनोमोनलाय बेखौहाय आं मिथिबावासो मा नाम होनोथाय बेखौहाय बेजोंहाय दामगोन आरोना जोङो मबाइलजोंहाय फिसासानो जों एसेल'खा नालाय साब्रैसोल' दं आरो जोङो माखासेया न'आव थांदों इन्जय खालामो आरोना लोगोफोरजों देगबो गैया आरो जोंना बेनो मोजां ना बिसिबां इन्जय नाम्बार होला बेदर सावनायखौहाय हाफ्लेबाय आरोना फिसा फिसानो बिदि फिसा फिसा हाफ्लेबा एसे संख्रि बानलुफ्रा नांजोबो आरोना ओमफ्राय जों बिदिसो हाफ्लेना जायो नोंथां माखासेफ्रा मारै जायो जों मिथिया आरोना गावबागाव जानाय नेम बाय नेम ना दोनना मोजाङै नै बेदरखौ लागायबाय जोंहा अमा बेदरखौ लोगोआ ओमफ्राय मबाइल सेरगासिनो दङ ओंख्रिखौ नायनो दे बे माबा फैलाय टेस्टि नुखाबाय नै अमा बेदर बैयाव सासे ओंख्रि संगासिनो दङ आरोना आं बेखौ नायनि र' रावनो थालाया आरोना रावबो ओमफ्राय मा होनोमोनलाय अरा ओरैनो थाबाय थारमाने अराव संनाय जाया नालाय बे संबायना ओमफ्राय अरखौ ओरैनो सायनोल' ओंख्रिया
जाबाय मा ओंख्रि मोनलाय नोंना कफि आलु लाब्रा नोंना बाहागा बेसो आं बयनिबो हाबानि कफि लाब्रा जानो लुगैयो नालाय ओंखायनो संनांगौ जाबाय आंनो लाराय बेबायदि गोथाव नै जाया होगासिनो दं बेबो ओरै फै फैदोल' नोङो खाथि लाबाय बे संनो दा हा नै मोनबाय बेदरा थाफैदो ओमफ्राय सायबायदे जोंहा दसे आंना माला मोना खुसि लाब्रायालाय मोनाखै दाबो दा मोनाखै ना ओमफ्राय नोंनालाय आरो गिदिंरा मोजाबाय नोंना मोनदोंना मोनाखै ओंख्रिया सासेया मबाइलावनो बिजि हेपि निउ इयार निहाव आनै हासिया गोथाव जादों जायाखै आं संनाया जादोंब्रा गोथावथार दा र' आं स्टेटास होगोनांगौ मबाइलाव सिख्लायाव जानायखौ स्टेटास होगोयाबा बे मालाबाबो जानाय जाया मिथिखौ आयु आं दिनैसो खोनाफेरदों बेदरजों मुरिजों जाग्रोबाय मुरि जानो मोजां जाखांबाय